जिदाइन नं मानास सेरफां बीटीसी बियाबाव बिसायख'थि गेलेनो साखाफारा कंग्रेस दोलोआ बिसायख'थि गेलेनायनि थांखिजों कंग्रेस दोलोनि मोनसे बिसायख'थि फोसावदिं सावरायमेल फैगौ बीटीसी बिसायख'थियाव जिदाइन नं मानास सेरफां बियाबनिफ्राय कंग्रेस दोलोनि दाबिदार बिजाथि अबिनाश ब्रह्मखौ देरहासार खालामनो कंग्रेस दोलोआव जयनिं जाफैदों गोबां सुबुंफोरा। चिरां जिल्लानि जिदाइन नं मानास सेरफां बीटीसी बियाबनि बिजनी फानबारि ओनसोलनि दैमुगुरि गामियाव मैया मोनसे फिसा हाबाफारिनि गेजेरजों गुबुन गुबुन दोलोनिफ्राय गं 40 नखरफोरा कंग्रेस दोलोआव आखाइ हमफैदों। जोंनियाव कंग्रेसआव जगदान जानायनि उद्देश्यआनो जाहैबाय मा सिगाङावहाय जिबिलाक सरकार बिसोरखौबो जों मदद होबोदों, बिपिएफखौबो मदद होबोदों, इउपिपिएलखौबो मदद होबोदों। दा जोङो कंग्रेसआव मदद होनायनि उद्देश्यआनो जाहैबाय मा जों माखासे खामानिफोरखौ जों मोनजोबनो हायाखै। दा जिबिलाक खोथा होलांदों बेफोर खोथा होनायफोरखौबो बिसोरो मावफुंलाङाखिसै। जोंनियाव गामियारि समाजाव बहुत गांनाय उखैनाय विभिन्न धरननि जाथाय जायो। दा जोंनियाव बर्डार प्रटेक्शननि बाथ्रा थायो, जों बर्डार हाग्रानि खाथियावनो जोंनि उनावनो। दा बेफोरनि जोंनियाव अनेक नाना रखम प्रब्लेम जायो, बेफोर प्रब्लेमखौ जोंखौ सल्भ खालामनो हायाखै। बिनिखायनो जोङो पार्टिखौ सोलायनानै जों गुबुन पार्टियाव थांनो ओंखारदों आरोखि। जाय हक जेरै माने कंग्रेस पार्टिया जाहैबाय भारतनि मोनसे नेशनेल पार्टी, गिदिर पार्टी। भारतखौ स्वाधीन खालामनानै लाबोनायानो जाहैबाय मा कंग्रेसआनो। महात्मा गान्धीनि दिनाव महात्मा गान्धीयानो भारतखौ स्वाधीन खालामनानै लाबोदों। दा बिनिखायनो जोङो बे नेशनेल पार्टियाव थानो होननानै रायजो राजा बयबो ज' जानानै माने जों बे कंग्रेस पार्टिखौनो मदद होननानै जों ओंखारनाय जादों आरो। आङो बिपिएफआव दंमोन। बिपिएफ सरकारखौ आं नुहुरबाय। बिपिएफनिफ्रायबो आंनियाव मोनसे गिदिर मोनसे टुरिजिम हल लुनानै दोनदों। बे टुरिजिमा दिनैसिम 8 बोसोर जालांबाय। 8 बोसोर खुनु मोनसे माबायानो गैया, खुनु मोनसे रावबो नायसनाखिसै, नुसनाखिसै, लुनानैल' गालांबाय। दिनैसिम दासिम 8 बोसोर जानानैबो आं 7.5 बिगा हा हगारदोंमोन। अब्ला आं बेवहाय बिपिएफजोंनो दंमोन। अब्ला बिपिएफनियाव खाम्फा बरगयारी जोंहा डिपुटि चिफ, आरो बिनिफ्राय ओजोंहाय चन्दन ब्रह्म परिबहन मन्त्रि बिथाङाबो दंमोन। बिथांमोनानो बेवहाय फैदों, नायफैदों, नुलांदों। नाथाय बे हा हगारनाय बिगोमानि फारसे जेबो नायसनाखिसै। आंनो हगारदों हगारनाया। दा जोङो मथा मथि बेवहाय 30-40 नखरसो जोङो जइन जानाय जाबाय। दा फैबाय थानाय समाव जोङो हानायमानि नाजालांबाय थागोन। जोङो कंग्रेसखौ मदद होलांबाय थागोन, जाहाथे कंग्रेस सरकारा भबिसतसिम जोंखौ जाहाथे नायलांबाय थायो। बेखिनियानो।